Hello logofer, good morning and welcome back to my YouTube channel. So nonton mari dong. Asa kalamu boybo mojan dong ana logofer. So fungani arno moनसे morning vibe होनो होननानै फैलायबाय. So नोंथांमोना नायलांबाय थादो. So लोगोफोर दायो अखा हागासिनो दं आरोना फुंजानि माथो खालामनो ओमफ्राय दा सिखारदों. दायो 4:30 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय 4:30 जाबाबो आंनो बहुत सोरांनाय बायदि नुबाय आरोना ओमफ्राय दिना थान्दा खालामदों आरोना लोगोफोर नायनो हागोन नै माय गॉड स' लोगोफोर फुंजानि नै जा मा जानो नागिरदों बेखौनो हागासिनो दं आरोना ओरै स्टेपआव जिरायनानै स' मानसिफ्रा बुङो फुङाव जायोबा माने उदैफोरनि लेथ्राफोरा माने सारा खारजोबोनो आरोना स' बेनिखायनो आंबो दा बेखौ जानो होननानै लाबाय आरोना नायलांबाय थादो स' लोगोफोर दायो लेबखांबाय हागासिनो दं जालाय संख्रि दंखायो नै जों जानो नागिरदों थाब जों मा जानो नागिरदों Gus, ang hanggang. Wow, tasty. Boria. Gotow. Wow. Boria. So लोगोफोर हाबाय आंबो टेस्ट खालामसै आरोना नै संख्रि फोनबाय एबारा फोनाङा जोंनो एसेल' आरो मजा मा मटनबो जायो नोंलाय खौबो जायो लगायदोंब्रा लोगोफोर उदै साफा जायोनो बेखौ जाबा बेरे फुंजानि उदै खालियाव ना बिदि आरो मानसिफोरा बुङो Boria. Sono delle boria le. Acha. So लोगोफोर दायो ब्रेकफास्ट खालामखांबाय आनारसजों आरोना लोगोफोर so दिनाबो थान्दा हागासिनो दं नै so लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोमोन so नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो so लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय